Camera haksar obon bagoi rok norok nang kang formo yang tongka kisa camera haksar masuk jaga বিশেষ খায় তাবো ত্রিপুরা আইডল চরনা নাই দंगो सेमी फाइनाल तिनि फियाबा जों किसा बायराव अंखारजाक सुरुंगियाखौ बक्स मेसिन चेकिं खाय दंगो जयाकारे नाय दंदि जातिनि खरांनि बिसिं तुइनो नरनो आं लाइभ डाइरेक्ट तिनि गाना थांगो आं फुनंनाय ताबो उसु जरानो नंनो फुनंजाखौ हामबाय जोंगो किसा माइ खैजाकबा माइसानानै हिन थांनाय दंबाता Nanti 24 naik dong.